बयनिसिमबो फुंबिलिनि खुलुमनाय जासिबाय। चिरां जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि 32थि बोसोरारि जथुम्मा, बे जथुम्माखौ जोंहा खुंग्रिं बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि सिङाव थानाय नैबे धलपानि प्राइमारि बाथौ थानसालिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव साननैनि हाबाफारि लानानै थामहिनबा 18 आरो 19 2025 इं अक्ट'खालि बे हाबाफारिखौ खुंफुंनो सिगांदों। दिनैहाय गिबि सान थामहिनबा 18 जानुवारि बिनिनो गिबि हाबाफारि महरै जोंहा गाहाय हाबग्रा लामा बेखेवनाय, बे बेखेवनाय हाबाफारिखौ जों एसे सिगाङाव जों मावफुंबाय। आरो जोंहा दयाराम गयारि गोसोखां गाहाय सायनासालि बे बेखेवनाय हाबाफारिया जोबखांबाय। आरो जोंहा हिरालाल बसुमतारी गोसोखां जामुंसालि बे बेखेवनाय हाबाफारिया जोब्बाय। आङो दिनैनि नैबे हाबाफारियाव बाहागो लानो हानाय जोंनि खुंफुं आफादनि जोंनि दैदेनगिरिफोर, बियाब गौथुमनि जोंनि दैदेनगिरिफोर आरो बे ओनसोलाव थानाय गोबां बाथौआरिफोर बाहाय नुजानो हादों, बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय आङो बरायनाय जासिबाय। आङो दिनैहाय बेखौनो बुंनो सिगांगोन जे चिरां जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि बे 32थि बोसोरारि जथुम्माया बे साननैनि हाबाफारि लानानै जोङो खुंफुंनो सिगांदों। आरो बे खुंफुंनो लानाय जे हाबाफारि, बे हाबाफारि बायदियै जोंहा दिनैहाय सेथि हाबाफारि बायदियै जे जोंहा एसे उनावहाय दा बावैनो जोङो थान्दै आजावनाय बे हाबाफारिया जालांगोन। आरो बिनि उनावहाय जोंहा खुंग्रिं बियाब दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय जे जोङो जोंनि लाइमोनफोरनि जथुम बे आयदानि सायाव जोंहा मोनसे सावरायमा जथुम दङ, बेखौ जों दसे उनावहाय जोङो खालामनो सिगांदों। दा बिनि उनावहाय जोंहा दायै बेलासे 3 रिंगायाव जोंनि चिरां जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि जोंहा थान्दै मेल जागोन। बे थान्दै मेलखौ बेखेवगिरि आलासि महरै दङ जोंहा चिरां जिल्ला एबसुनि जोंहा आफादगिरि मानाव गेदेर जोंहा दिलीप कुमार बसुमतारी बिथाङा बाहागो लागोन। आरो दिनैहाय बे हाबाफारिनि गेजेरजों जोङो दिनैनि सानसेनि हाबाफारिखौ जोङो फोजोबनो जों सिगांदों। गाबोन थामहिनबा 19 जानुवारि 2025 इं अक्ट'खालि जोंहा फुंबिलि हाबाफारि बायदियै जोंहा फिरफिला उरायहोनाय बेखौ जोङो खालामगोन। बिनि उनावहाय जोङो गोथै सि बावनाय बेखिनिखौ जों खालामगोन। आरो बिनि उनावहाय गारजाफोरनि सायाव, गारजानि सायाव गेदेमाफोरजों सावरायनाय बे जथुम जोङो हाबाफारि लादों। आरो बेखौ जोंहा बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लागोन जोंनि बिटिआरनि जोंहा मावफुं सोद्रोमा मानाव गेदेर उखिल मुसाहारि बिथाङा बाहागो लानानै बे हाबाफारिखौ मावफुंगोन। आरो बिनि उनावहाय जोंहा 12 रिंगायाव जोङो गेवलां मेल बेखौ लानाय जादों। बे गेवलां मेलाव जोंहा बेखेवगिरि आलासि महरै जोंनि 31 नं सिल्ली ST बियाबनि जोंहा MLA मानाव गेदेर निर्मल कुमार ब्रह्म बिथाङा बेखेवनानै होफैगोन। आरो जोंहा बाहाय गाहाय आलासि महरै नुजाफैगोन दुलाराय बाथौ गौथुमनि जोंहा गाहाय नेहाथारि गणेश दैमारि बिथाङा नुजाफैगोन। आरो जर'खा आलासि महरै बाहागो लाफैगोन जोंनि दुलाराय गुदि फोरोंगिरि आफाद आसाम बिनिनो जोंहा गाहाय नेहाथारि थानेश्वर ब्रह्म दैमारि बिथाङा बाहागो लागोन। आरो जोंहा बाहाय ओनसोलनि गोबां आफादफोर बाहागो लागोन, रायजो राजाफोर बाहागो लागोन। आरो बिनि गेजेरजों जोङो हाबाफारिखौ मैखोमै जाफुंसार खालामनो हागोन, आं बेखौ मिजिं खालामो। बेयाव बाहागो लानो थाखाय रायजो राजाफोर आङो दिनैनि नैबे खौरांगिरिनि नोंथांमोननि गेजेरजों आरो जोंनि ओनसोलनि साफ्रोमबो बाथौआरिफोरखौ आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बानजाय आफादनिफ्राय बेखौनो खावलायनो लुबैगोन, जाहाथे जोंनि गाबोननि जे जानो गोनां बे हाबाफारियाव जाहाथे लैहोर लैहोर फैनानै जाहाथे बाहागो लाफैनांगोन। आरो जोंनि बाथौआरिफोरनि जे थांनाय आरो थैनाय बे बाथ्राफोरखौ जोंनि गेदेमा बिथांमोना निस्सय जोंनो बोसोन आरो गियान होलांगोन, आं बेखौ मिजिं खालामो। दा बेनिखायनो जोङो बेखौनो बुंनो सानगोन जे बाथौआ जोंनि बर'फोरनि सा सानजा भारतनि गोजामसिन धोरोम। दिनै बेखौ जोङो फोथांनाय, लुखांनाय, फोजौनाय बेखौ खालामनांगौआ जोंनि साफ्रोमबो बाथौआरिफोरनि गिलिर बिबान। आरो दिनैहाय जोङो गोबां गोरोबलायनि गेजेराव जों खौसे जानानै दिनैहाय जों बे खामानिखौ मावनांगोन। आं आसा खालामो जोंनि गेजेराव बेबायदि गोरोबलायनो हायाब्लाबो दिनैहाय जोंहा क'अर्डिनेसन कमिटि दानानै जोंनि बाथौआरिखौ ज' खालामनो थाखाय थांखि लादों। आरो इयुनावहाय जोङो बे भारतआव जोंनि सा सानजा भारतआव जोंनि आसामाव जोंनि बड'लेण्डआव जोङो बाथौ धोरोमखौ गोगोम खोमथा गेरेमसा खालामनांगौब्ला जोङो साफ्रोमबो जोंनि बाथौआरिफ्रा जोङो जावरिखांनाय जोङो फैनांगोन, बयबो लैहोर लैहोर बाहागो लानांगोन। आरो जोंनि इयुनखौ जोङो थिग खालामनांगोन। गोदान जोलैफोरनो गोदान सानस्रि, गोदान मोन्दांथि, गोदान सिन्था, गोदान नोजोर बेखौ जोङो रायजो राजाफोरनिसिम जोंनि इयुन जोलैफोरनिसिम जों होनांगोन, आं बेखौ मिजिं खालामो। दा बेनिखायनो गाबोननि जे दिनैनिफ्राय गाबोननि जे हाबाफारि, बे हाबाफारियाव जोंनि साफ्रोमबो जोंनि ओनसोलनि रायजो राजाफ्रा जाहाथे मैखोमै बाहागो लागोन आं बेखौ खुंफुं आफादनि जानानै बयनिसिमबो गुरैयै खावलायहरनाय जासिबाय। गोजोन्थों।